40 টাকা রেগা মজুরি বাড়াবে বলে প্রতিশ্রুতি দেয় বিজেপি সরকার। হাই হাই এই জুমলা সরকার নাই দরকার, এই জুমলা সরকার নাই দরকার, এই জুমলা সরকার Tumsaklaina bagi korang reka Bubagra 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 Diprasarok oroi poroi ing tongfuru Diprasarok oroi poroi ing tongfuru Jungno sochana bagi korang reka Bubagra, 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 Bubagra. Didinita, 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 didinita. Bagai mukti khiklai thansani halogo halok maju ini ani mazak phane sini ko borok media rano bang ambai ba yafaro tani mala tini sing atri prahas tini joto blog no village council dai khairna ni bagai protest rally ro khai tongo blog deputation ro laibo gisini matarbar ni bhai ke thaka gisingoro matarbar ni blog ni ngi singoro bise rally ro khaika bisi election dai khaidani bagai maharani pakil pamkanara gisinaro tini phaison bajak central ni member sinaro tongo sadon jamatia ge borong rang darano rang pabai clear ke site maran bajak हामबाय जतननो तिनि जे मीडिया पार्सन जों तिनि अरनिगो प्रोटेस्ट रैली मा खायमोन इनके सारा त्रिपुरा राज्यआव 500 जे 87टा जे बिसि दङ बे बिसिआव त्रिपुरा सरकार निर्दिष्ट समायाव कासे इलेक्शन खायासै इलेक्शन जे इलेक्शन बोते आइखेनो जोंनो दुते दुग्रामानि बांगै कासे सुप्रीम कोर्ट जे आइनखा पहिला नभेम्बरनि फर्स्ट वीकआव बिसि इलेक्शन माने बबो ताबो हायहायनो उता तालिका अंतर्भुक्त खायबाय खहायने हायहायनो बर' दै बाहायनो बुझौका बे इलेक्शननि गफ्रंनाय बनि कुनु सुनासिखो अबदि आइके दिन बर' इलेक्शन दुंगै दमाने बांगै सारा त्रिपुरा राज्यआव दिनै अरनि ब्लक त्रिपुरा मथानो महाराज दसे बुस्ताङाव फैयो त्रिपुरा मथाखौ ब्लक खायसे डेपुटेसन ब्लक डेपुटेसन महारानी पेट्रोल पंप जे गेदारिंग थाइका जे अरनियो मातारबारी जे अर ब्लक अरनियो बुस्ताङाव कायसे काली पूजा दंमोन बांगै अर मेलानि बांगै कायसे बिदिनि बांगै जों ब्लकनि एरियाआव ब्लकनि बुस्ताङाव खायबै जों ब्लक बायजे जाते 10-12 मिटार बा किलोमिटारनि साइडआव जों ताव दिनि खायलेका अरनियो दिनिनि जे जों प्रोटेस्ट रैली खायमाने एकदमनो जों खासराङैनो मा खायखा जतनो खासातारि मा खायखा जों जे दिनि अरनियो साथुनो साथुन हयाके जों जे रैली खायलेका सिनि जे साथार मुंखिनि कोनोतिनो क्लाइमानो नुबोय पारानि बराव जोंनो रैली खायनाय राव जोंनो फैरो आखरो लामाव कासै खाखौबायका जों बेस खा जांगो हानि बांगै जों ताबो रैली खायमानि परे जों ताबो खायनाय जों गेदारिं जों कॉर्नरनाय ताबो जों गाहाम केनि रैली खायका उ रैली खायमानि बिसिदै जोंनि अरनिगो ब्लगो बाहायनि मेमोरेंडम साबमिट खायनाय राव बराव थांजाताबो ब्लगो जे भिडिअ सारनारो मेमोरेंडम साबमिट खायनाय अंकेनो बनि बाङैनो आंखौ कसार जों अबति हायके जों बिसि इलेक्शन खायरेखा दंखे अबति हाय